बासबारि दख'रा बर' समाज आफादा मेट्रिक आनजादाव सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनैनि फरायसायानो गाबोननि हादोरगिरि बे नोजोर आरो थांखिजों देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि आरो नैथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों बासबारि दख'रा बर' समाज आफादा। क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय बननागुरि गामिनि कमिउनिटि नब्लाङाव बासबारि दख'रा बर' समाज आफादनि बानजायनायाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों आरो मान बावदों। गुबुन गुबुन बोसोरफोराव बरायनाय बादिनो देग्लायबो मेट्रिक आनजादाव सेथि आरो नैथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय माल्टिजरा गामिनि आरो बननागुरि गामिनि फरायसा फरायसुलिफोरखौ बननागुरि गामिनि कमिउनिटि नब्लाङाव बरायदों बासबारि दख'रा बर' समाज आफादा। माल्टिजरा गामिनि आरो बननागुरि गामिनि बरायजानाय फरायसाफोरनि गेजेराव दं फारियै अदिति ब्रह्म, जुमिनता ब्रह्म, बर्नालिसा ब्रह्म, सुजिता ब्रह्म, अनसाय ब्रह्म आरो मुसुखा बसुमतारी लोगोसे फुंखा ब्रह्म। दिराज बिथांमोनखौ गांफा गांफा आर'नाइ आरो कलम गंसे गंसे होनानै बरायो। मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारिखौनो मासि लाना सामलायो बासबारि दख'रा बर' समाज आफादनि गाहाय नेहाथारि धीरेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आरो हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो परबजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारिया। गिबियावनो आङो बड'सा चेनेलनि नायगिरिफोरखौ खुलुमबाय। दिनै जोङो बासबारि दख'रा बर' समाज आफादा बे बैनागुरि गामियाव थांनाय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनाय फरायसुला फरायसुलिखौ लानानै मोनसे बराय आफाद बराय प्रग्राम हाबाफारि जोङो लादों। बेवहाय जोङो गथ'फोरखौ इनकारेज होनो होननानै आरो गथ'फोरनि इयुन भबिसतखौ जेने मोजां जालांथों होननानै जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। बे दिनैनि बे हाबाफारियाव खाथिनि बे बैनागुरि गामिनि खाथिजों नांफानाय माल्टिजरा गामि आरो बे बैनागुरि गामिनि गासै 8 फरायसुला फरायसुलिखौ जोङो दिनै बरायदों। जोंनि समाजा बा जोंनि बर' समाज आफादनिफ्राय जोंहा मोनसे बिथोन दङ जे जोङो गामि गामि हाबनानै जोङो बेबायदि थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारिखौ जेन' जों लानो बा माबानो होननानै जोङो बे हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों आरो लाबोनाय जादों। थांनाय बोसोरावबो जोङो बेबायदिनो मोनसे प्रग्राम लादोंमोन। दा नैबे नैथि बोसोर जोङो दा बे गथ' गथायखौ जेन' इयुन भबिसतआव जेन' बिसोरो मोजां सोलोंथाइ लानानै जोंनि समाजखौ बा जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखांनो हायो बा जौगाखांहोनो हायो, बेनि उद्देश्य लानानैनो जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। दिनैहाय जोंनि बे प्रग्रामाव बा जोंनि बे हाबाफारियाव बासबारि दख'रा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आफादगिरि आरो जोंनि परबजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि आरो गामिनि जोङो गावबुराफोरखौ लानानै मोननै गामिनि गावबुराफोरखौ लानानै जों बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। दङ, निस्सय दङ। दानि जे बे परिबेसाव जे गामि गामि निसा बुस्थु फानफैनाय आरो बायनाय आरो गथ'फोरा बेखौ बायनानै सोबनाय, बेखौ जोङो हागौमानि जों होबथानो जोङो नाजागोन आरो नाजागासिनोबो दं। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो।
क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।